Hello friends, फरायबाय Bodo Info YouTube channel and गासैनिसिमबो good morning आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा SSC Constable SSC SI लेभेलाव Assam Police Constable SI लेभेलनि बेनिफ्राय Indian Army Agniveer RPF Constable SI बेनिफ्राय RRB Physical Test Interview Updates लाबोदों क्लास 10 फार्स्ट निफ्राय हागोन जेरै क्लास 10 फार्स्ट हायर सेकेन्डारि फार्स्ट डिग्री फार्स्ट दा जाय नोंथांमोना डिफेन्सआव इन्टारेस्टेड दङ स्पेशली बे डिफेन्सनि भिडिअ बेखायनो नोंथांमोना नायजोब एन्ड जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट्स मोनबाय थागोन लोगोसे गुबुन गुबुन सरकारि आसनि स्किमनि सायावबो लोननि सायाव आपडेट मोननो हागोन दा जोङो फार्स्टआव ssc.gov.in आव फैबाय मानोना बे पर्टेला गोदान लन्च खालामबाय nic.in आव गोबां जाम जायोबा ट्राफिक जायोमोन जेराव स्ल' जायोमोन बेखायनो एडिशनेल मोनसे लन्च खालामबावदों दा बेयाव नोंथांमोना माखासे आपडेटखौ बेयावसो दानिया लेटेस्ट मोननो हागोन दा बेखायनो नैबे नटिस बर्डआव फैनानै नोंथांमोना फेज 12 नि सायाव फैदों गोदानै दा अनलाइन जागासिनो नोंथांमोना खालामनो गोसो दङबा खालामनो हागोन 10 फार्स्टनिफ्राय डिग्री फार्स्टसिम स' बेनिफ्राय गोबां रोखोमनि SD कनस्टेबल आनजाद बेयावसो नोंथांमोना मोनजोबसिगोनलाय स' बे SD कनस्टेबलनि मोनसे नटिसा जाबाय मणिपुर स्टेटनि थाखाय जे बिथांमोननिया माखासे दावराव दावसि जादोंमोन नालाय बेखायनो बिथांमोना जिडिनि फर्म लेटारखौ एसे लेट मोननाय जादोंमोन बेनि सायाव बुंनाय जादों बाट नोंथांमोना गोदान नटिस नायनोबा गाहायाव फैबानो जाबाय बेयाव नायदो नै इम्पर्टेन्ट लिंक्स दङ बेयाव एप्लाइ अप्सन मोनो बेनिफ्राय एडमिट कार्ड बेनिफ्राय एन्सार की बेनिफ्राय रिजाल्ट नोंथांमोननि SD कनस्टेबलनि एन्सार की नायनोबा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनगोन नै नाथाय दासिम होथ'वाखै अके गोबां कमेन्ट्स खालामदों फंबायमोना दायो होथ'वाखै जेब्ला होयो बेयावनो नोंथांमोना फैनानै नायनांगोन थिग बेबादिनो एप्लाइआव थुनाय लोगो लोगो दायो सोलिबाय थानाय अनगयिं जाबाय SI लेभेलाव सोलिदों बेनिफ्राय फेज 12 आव सोलिदों दा SI आव थुनाय लोगो लोगो SI साख्रि मोनोबा माने नोंथांमोना जिडिनि माने टीम कमान्डार हिसाबै जाहैनो हागोन स' बेखायनो दिल्ली पुलिसानो जा बा सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सआनो जा बेयाव सोलिगासिनो दङ बेखायनो डिग्री पास जानाय लोगो लोगो बेयाव 18 निफ्राय 28 इयार्ससिम नोंथांमोना बेयाव इलिजिबल जागोन एन्ड भिडिअ दङ डिसक्रिपसनाव एन्ड बेनिफ्राय बेयाव नोंथांमोना मास्ट बि रेजिस्टार खालामथारनांगोन होमबासो नोंथांमोना पर्टेलाव लगइन खालामनो हागोन माखासे नोंनि डाटाखौ सोनांगौ होमबासो नोंथांमोना बे ssc.gov.in आवहाय नोंथांमोना रेजिस्टार खालामबासो लगइन खालामनो हागोन नङाबा नों जेबो खामानि मावनो हानाय नङा स' बेखौ भिडिअ नांगौबा डिसक्रिपसनाव दंखायो बोरैहाय रेजिस्टार खालामो नोंथांमोना नायबानो जाबाय दा जों थांसै RRB स' RRB आव फैनाय लोगो लोगो गोबां साख्रि फैनो गोनां दं RRB आव जेरै RPF कनस्टेबल बेनिफ्राय SI बेनिफ्राय टेक्निशियान बा नोंथांमोननि गोबां लेभेल 1 ग्रुप D फैनो गोनां दङ दा जोङो 14 मार्चआव मोनसे लेटेस्ट आपडेट मोनदोंमोन बेनो जाबाय रिगार्डिं RPF कनस्टेबलाव दा गोबां जोंनियाव आसा खालामगासिनो दङ GD कनस्टेबलाव बेनो जाबाय नोंथांमोननिया 15 एप्रिल जानाय लोगो लोगो RPF कनस्टेबला एप्लाइ जासिगोन जेराव नोंथाङा 10 फार्स्ट मिनिमाम 10 फार्स्ट जाबानो RPF पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन आरो RRBनि आन्डारावबो गोबां पस्ट फैगोन ग्रुप D लेभेल 1 फैगोन जेराव 10 फार्स्टनिफ्राय डिग्री फार्स्टसिम पस्ट वाइसआवहाय बयबो खालामनो हागोन हिनजावफोर हौवाफोर स' बेखायनो नोंथांमोना जेब्लायबो RRBनि अफिसियेल साइटआव भिजिट खालामबाय था आंबो नोंथांमोनजों शेयार खालामबाय थागोन दा आपकामिं फैनो गोनाङा जाहैबाय RPF कनस्टेबल बेनिफ्राय SI RPF कनस्टेबलाव क्लास 10 फार्स्ट 12 फार्स्ट जाहागोन एन्ड बेनिफ्राय SI लेभेलाव डिग्री फार्स्ट जाहागोन बे जाबाय नोंथांमोननि RPF लेभेलनि बा RRBनि स' दानिया नोंथांमोनाहाय माने ओरैबायदि एग्जाम फिसबो दङ स' एग्जाम फिसा 250 बेनिफ्राय जोंनि ST आरो बेनिफ्राय गुबुन कास्टआ 500 जेब्ला एग्जाम हैगोन बेखौहाय नोंथांमोना मोनफिननाय जायो दा फैबाय आसाम पुलिस मस्ट इम्पर्टेन्ट आपडेट मस्टलि केन्डिडेट्सआ गोबां नेगासिनो दं आसाम पुलिसाव बेनो जाबाय नोंथांमोननि फ्रेश केन्डिडेट्स बेनिफ्राय एक्स NDP स' बेनिफ्राय डिपार्टमेन्टेल वाइज एग्जामबो जानो फैगासिनो दङ बेनो जाबाय जुन आरो सेप्टेम्बराव नोंथांमोननि हमना ला SI UB लेभेलाव ASI लेभेलाव दा बेनिखायनो अफिसियेल मोनसे नटिस ओंखारदोंमोन डिपार्टमेन्टेल वाइजआवहाय स' बेनिफ्राय नोंथांमोननि बे एग्जामा डिपार्टमेन्टआ जुदि जुन जुदि जुलाइ आगस्टआव जायोबा अब्लाथाय जोंनि फ्रेश केन्डिडेट्स नोंथांमोननियाबो बेबादि लाइनावनो माने जाहैनायनि चान्सआ दङ दायो इलेक्सन बारहावा नांबाय बेखायनो जेबो जाला दा बेखायनो जोंनि रिजाल्टआ 4 जुनावसो ओंखारगोन नालाय सरकार दानाया सरकारावहाय सेन्ट्रेलाव एन्ड बेनि उनावसो माखासे प्रसेसा जागोन इन्टारभिउआ एबा रिलिया गासैबो दा बेखायनो नोंथांमोननिया बेनो जे डिसेम्बरनि सिगां नोंथांमोना गासैबो चान्सआ दङ जायखिजाया इन्टारभिउआनो एडिआरइ जा आसाम पुलिस जा बेनिफ्राय बे पस्टआ हमना ला फ्रेशआ 6000 बारा दङ नोंथांमोननिया दा बियो जुलाइआव जागोन होनना बुंदोंमोन दा जुलाइआव जुदि अखा हायोबा अके हमना ला जास्ट अखा हायोबा एबा अखा बोथोर जायोबा दैज्लां बोथोरावहाय रेलि कन्डाक्ट खालामनाया इजि नङा दा गोबां खस्थ' मोनो अखा हानायाव बेखायनो नोंथांमोना बे जुलाइखौ गारनानै मोननैसो दान बारनानै नाहरबानो जाबाय जे बबे बोथोरा मोजां बेखौबो एसे नायनो हागौ बिथांमोना जाहाथे गासैखौबो माने खस्थ' होआ होननानै दा जायखिजाया नोंथांमोननिया बेनो आसाम पुलिसआ एसे रिलिया एसे लेट जासिगोन प्रेक्टिसाव थाबाय था आरो बे प्रेक्टिस थाबाय थानाया नोंथांमोना गोबां खामानि हैगोन गुबुन गुबुन पस्टआवबो RPF जा बा नोंथांमोननि RRB जा बा नोंथांमोननि गुबुन गुबुन SSC जा खामानि हैगोन
देन फैबाय दानिया नोंथांमोननि माखासे आर्मिनि सायाव दा जायफ्रानोखि इण्डियान आर्मि गोबां नेगासिनो दङ अके स' बे इण्डियान आर्मिनि अग्निवीरनि अनलाइना सोलिगासिनो दङ स' बिनि लास्ट डेटआ 22 मार्च बेनिफ्राय एग्जामा माब्ला जागोन बुंनो हाया बाट 17 हाफनिफ्राय 21 इयार्ससिम जुदि कनस्टेबलाव हागोन अग्निवीराव दा एग्जाम डेट ओंखारबा लेटेस्ट आपडेटखौ लाबोगोन बेनिफ्राय स' नोंथांमोननिया पार्सेन्टआथ' नांथारगोन जुदि कनस्टेबलाव बेनो जाबाय इण्डियान आर्मियाव मिनिमाम 45%आ थाथारनांगोन आरो गासैबो साबजेक्टआव 33 थानांगोन अब्लासो बे पस्टआव नोंथांमोना हागोन स' दानिया बेबायदि कम्पालसरि खालामबाय 45% 33 मार्क्स खालामबाय अब्लासो माने जिडि पस्टआव हायो दा बेनोमोन एन्ड नेक्स्टआव जुदि टिआरएमनि रिलिज जायोबा नोंथांमोनजों आपडेटखौ लाबोगोन दा जायखिजाया जुननि उनावसो गासैबो एग्जामफोरा माने प्रसेसआव थांनायनि चान्सेसखौ नुहुरदों